दायो आङो सबाय बिमा बागानाव दसे फैदोंमोन नै सबाय बिमा थाइजेनबाय माने नै जाबाय खोमा आङो बेखौ बारा आन्दाज खालामाखै सबाय बिमाखौलाय मोनजानाय बायदि मोनजादों एसे गोसोआव दङ सोरांबानो दखानाव थाङोबा आङो बेनिखायनो बारा सोलाबा माने दिनै हाथाइखाय आङो देहा उसुख मोननानै 12थासोआव फैदों 12थानि उनाव फैदों आरो 1थासोआव फैदों दा नैबे भिन्दि बागानाव बेरायफैदों दसे गोसोखौ मोजां मोननायनि भिन्दिया थाइबाय माखासे बेनिफ्राय थाइबाय माने थाइजोब्बाय आरो दायो बेनि दामखौनो मोनासै देग्लाय अखा गैयाना बै दख'ना गानग्राफ्रा खोलाहानिया बिराद लाबोयो बिसोरो फानफैयो बेनिखायनो दाम जायासै बे दख'ना गानग्राफोरनिया अखा थिग हाब्लासो थैजोबोना थैजोबब्लासो सालाखौ दाम मोनो माने थांनाय बोसोराव बिराद दाम जादोंमोन सबाय बिमा बिदिनो भिन्दिफ्रा देग्लाय नाथाय गैया खम दाम मोनगोन मास मोनसे मोननैसोनि उनाव जासिगोन आरो दायो आङो नैबे ओरैबादि मोजां नुयो सिनारिखौ नायदो नै बे जे हाब्रां बायदि बियो नैबेयो दुब्लि जाहैबाय बे दुब्लि ओरैबादि मोजां नुयो माने भिउसखौ नायदो नै बेलासि समाव बिराद मोजां नुखायो माने ओरैबादि आरो नै बैयो सिगुन बियो सिगुन गायदोंमोन आं 2006आव गायनायमोन देरबाय एसे हासार गोनांखाय देरदों आरो नैबे देरबाय नै बे हाजाबाय हायोब्ला बियो थगथा ओंखारो बियो 12 इन्सि थगथा ओंखारगोन नैफोरो दङ 15 दालसो दङ अबेबा देरबाय अबेबा देराखै आरो नै बियो थिथासाब बियो थिथासाबबो दङ होमबा 16 बोसोर रानिं जागासिनो दं बे दंफांखौ गायनाया देरो 30 बोसोराव आरामसे दानजायो माने नै गय बागानाव आं ओरै फैबाय थानायाव बे ओइनै बेयाव नाय दे मोजां नायबा नुगोन दे गाइसमोन मोजां नाय दे गाइसमोन मोजाङै नाय बे नेवलाय ओइ खारलांबाय नेवलाय बारस'दोंमोन माने जोंनि गय बारियाव आं ओरै फैबाय थादोंमोन न'आव दुब्लिनिफ्राय फैदोंमोन आङो गाइसमोन बेयाव हाबलांबाय बियो नै मेदामजिया जोंना मेदामजिया आं दहाय नोंसोरनो भिन्दि आरो सबाय बिमा देखायदोंमोन ना बिनि मालिक बियो बेखौ फानो माने बियो मिन्थिबाय बेखौ फानो बियो फानै ओमफ्राय फैसाया नै सानफैदों बेसेबां जमा जाखो जाबायदां आं सोङाखै माने बियो गासै जमा सानदोंमोन बे 6,000 सानदों माने सिगां माखासेखौ आंनो होबाय जमा ओमफ्राय गावनि एकाउन्टाव सोना दोनबाय आङो गावनि एकाउन्टाव सोबाय ओमफ्राय दायो 6,000 जाबावबाय होनना बुंदों ओमफ्राय नैबे प्लास्टिकआव आंनि दङ दखाननि फैसा बेजों माने आंनो 2,000 बे 100 रांखौ सोनानै दोनबाय ओमफ्राय गावहा 500खौ सोनानै दोनसिगोन आरो सोना दोनबाय बुरजा जायो नालाय 100 बेनिखायनो 500नि सोलायना लाबाय बियो